बर' जातिफ्रा बर' हारिया बा बर'नि जिखुनु संगठनानो माब्लाबाबो बर'लेण्डखौ नाङा होननानै बुङाखै खिन्थु थांनाय गोबां बोसोर बर'फ्रा आन्दलन खालामनानै बर'फोरनि जि जौगानाय बे गोबां बोसोर स्टेगनेन्ट जाना थानायखौ नुदों आरो बेनिखायनो अन्तत जों एनडिएफबि आरो आबसुनि मावथिफ्रा जोंनि गेजेराव जि दावराव सोलिबाय थादों जि मोनसे जौगानाय ब्लकेट जाना थाबाय बेखिनिखौ अन्तत बे मा बुंगोन दावराव दावसिखौ बोस्रांनानै मोनसे गोजोन थासारि लाबोनानै लोगोसे जौगानाय जिथु स्टेगनेन्ट जाना दं बेखौ जौगानायनि माबाखौ स्पिड आप खालामनायनि थांखि लानानै एबार बिटिआर सुक्ति खालामदों खिन्थु बे मा बुंगोन बर'लेण्ड नांला होनलायनाय बे बाथ्रा गैया आरो जों जिहेतु दासिमहालागै मोनथाम सुक्ति जालांबाय 1993 आव दुलाराय बर' फरायसा आफादनि नेतृत्व आन्दलन खालामनानै सुक्ति खालामदों बेबो बर'लेण्ड नङामोन जास्ट बेथ' बुंनो थांब्ला जेबोआनो गैयामोन बिएससि सुक्तिया थेवबो बेखौ सुक्ति खालामबाय सुक्ति खालामनानै बर'नि जे आन्दलन बे आन्दलनखौ किसु सान्ति परिबेख लाबोबाय आरो बेनिफ्राय बर'फोरनि जि गांनाय उखैनाय बेखौ जागायजेननो थाखाय फिसाबाबो मोनसे बिथा गायसनजेननाय बायदि जादों दा गोबाङानो बेखौनो बुंनाय बेखौबो जों बुंनो हायोमोन जे सानसुमा खुंगुर बैसोमुतिया बै समावनो बर'लेण्डखौ बाद होबाय होननानै जों बुङाखै खिन्थु बेथ' बर'लेण्ड नङा बेनिफ्राय बिएलटि नेतृत्व आरो 10 बोसोर सोमावसारबावबाय हाथियार नेफादजों बेनि उनाव 2003 मायथाइयाव मोनसे सुक्ति खालामबावबाय आरो बे सुक्तिनि गेजेरजोंबो जों बर'लेण्डखौ मोनाखै सोमावसारनायाथ' बर'लेण्डनि थाखाय मावदों खिन्थु सुक्ति खालामनानै बर'लेण्ड मोनाखै 6 सिडुलनि आन्दाराव मोनसे डिस्ट्रिक्ट काउन्सिल मोनदों बियो मानेखे बिएससिनिख्रुइ टु साम एक्सटेन्ट मोजांसिन पजिसनाव सफैबाय बे समावबो जों रावखौबो दाय होआखै जे हाग्रामा महिलारि बिथाङा बर'लेण्डखौ बाद होनानै बर'लेण्डखौ नांला होननानै सुक्ति खालामबाय होननानै जों रावबो बुङाखै खिन्थु दिनै बिएससि आरो बिटिसिनि जि सुक्ति बिनिफ्राय फार बेटार जों बिटिआर सुक्ति खालामदों दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिएफबि गासैबो ज' जानानै जों सुक्ति खालामदों आरो बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जों दुलाराय आसामाव थानाय बर'फोरनो गंनै न' बानायना होनाय बायदि जादों आरो बेनिनो मोनसेया जाबाय बिटिआर बर'लेण्ड टेरिटरियेल रिजन आन्डार 6 सिडुल अफ इण्डियान कनस्टिटिउसन बे मोनसे जों बुंनो थाङोब्ला कंक्रिट न' खिन्थु आरो गुबुन मोनसेया दुलाराय आसामनि जायफ्रा स्केटार दं ज' गैया मोनसे बेंखननि गेजेराव खिन्थु गोसारनानै बेयाव मोनसे गामि दं बिसोरखौ ज' खालामना मोनसे जों काउन्सिल मोनदों आरो बे जाबाय बर' कसारि वेलफेयार काउन्सिल बियो मिसिं काउन्सिल टिवा काउन्सिल बायदि हाराफा आसम बायदि मोनसे 6 सिडुल मा बुंगोन आसाम स्टेट एक्टनि बेब'स्थाजों बे काउन्सिलखौ बानायनाय जादों बेनिखायनो बर'फ्रा मोनसे बर' कसारि वेलफेयार काउन्सिल आरो मोनसे बिटिआर बे मोननै न' मोनदों आरो बे बर'नि आसामाव थानाय बर'फ्रा सोरबा बिटिआर हाबगोन नहय बर' कसारि वेलफेयार काउन्सिलाव हाबगोन दा बेनिखायनो जों बर'फोरखौ लेथेरे गोसारनानै थानायखौ ज' खालामनायनि मोनसे खाबु मोनदों बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों आरो बेनिखायनो बे बिटिआर सुक्तिया बिनि गेजेरजों जों गोजोन थासारि लाबोनो हादों बेनिफ्राय बिटिसिआव जिखिनि गैयामोन जि पावार एन्ड फांसन जिखिनि प्रभिजन्स गैयामोन जों बेखिनिखौ मोनदों जों मोनसे डिस्ट्रिक्ट काउन्सिल 6 सिडुल डिस्ट्रिक्ट काउन्सिलबाबो जों बिटिआर ओनसोलाव गंब्रै सेन्ट्रेल इउनिभारसिटि गंसे एनआइटि गंसे नेरिम्स मोनदों जायखौ आसलथे डिस्ट्रिक्ट काउन्सिल मोनसे मोननाङा बेनिखायनो जों बिटिआर सुक्तिया बिएससि आरो बिटिसि सुक्तिनिखौ फार बेटार आरो जों स्टेट मोनाखै खिन्थु मोनसे स्टेटआव जिखिनि प्रभिजन्स थानांगौ जिखिनि फेसिलिटिस थानांगौ जिखिनि राइट्स थानांगौ बे गासैबो बिटिआर सुक्ति दङ हिमन्त बिश्व शर्माया षड़यन्त्र खालामदों खालामा जों बेखौ बुंनो थाङा आरो षड़यन्त्र गास'नोबा बिथाङा षड़यन्त्र जुदि खालामदों बे सोरबा गास'नोबा बे आलादा बाथ्रा खिन्थु दिनै प्रमद बर' बा आं जों हिमन्त बिश्व शर्मानि षड़यन्त्र गासननानै बर' जातिखौ फोजोबस्रांनाय बाथ्रा गैया दिनै जों थांनाय बेखे एनडिएफबि हिसाबै थांनाय 35 इयार्स जों स्ट्रागल खालामदों
आरो बे स्ट्रागल खालामनाय समाव सानसुमा खुंगुर बैसोमुतिया जोंनि थाखाय फंसेबो बुङाखै बिथाङा 18 बोसोर एमपि जादों 18 बोसोर एमपि जानाय समाव बिथाङा कुनुदिन एनडिएफबिनि इसुखौ पार्लियामेन्टआव रेज खालामाखै आरो एनडिएफबिखौ बिथाङा जेरै हागौ फोजोबस्रांनाय षड़यन्त्रसो खालामबोदोंमोन दिनै बे एमपि माबाया सानसुमा खुंगुर बैसोमुतिया दिनै एनडिएफबिनि प्रति बे सुक्तिनि बिटिआर सुक्तिनि गेजेरजों प्रमद बर'आ एनडिएफबिखौ गावसोरनि जिखिनि दाबि बिनिफ्राय हाइजेक खालामनानै इसुखौनो एनडिएफबिनि सेना लाबोबाय होनना बुंदों दा एनडिएफबिनि प्रति मोनसे सिम्पेथि देखायनाय बायदि देखायदों खिन्थु थांनाय 18 बोसोर बिथां एमपि जानाय समाव एनडिएफबिनि थाखाय एनडिएफबि जि समाव सिजफायार खालामदों सरकारजों सावरायदों बे समाव खिन्थु सरकारखौ खनसेबो बुङाखिसै जे एनडिएफबिनि जि सावरायनाय बे सावरायनायनि गेजेरजों बर'नि जेंनाखौ बोस्रांनांगौ होननानै कुनुदिन फंसेबो सोदोब बुङाखै आरो बेनिखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो एनडिएफबिआ भारत सरकारजों नाजाथाबनानै जुजिथाबनानै जि बिटिआर सुक्ति खालामदों बिनि एगेन्स्टै फंसेबो बुंनायनि मरेल राइट्स सानसुमा खुंगुर बैसोमुतिया गैया दिनै बिथाङा बिटिआर सुक्तिखौ गोबां क्रिटिसिजम खालामदों खिन्थु बिथाङा क्रिटिसाइज खालामनायनि बिटिआर सुक्तिखौ क्रिटिसाइज खालामनायनि सिगाङाव गाव 1992 आव माबायदि जेबो गैथारै सुक्ति खालामदों बेखौ गोसोखांग्रोनाया मोजां दा बिथाङा सुक्ति खालामदों ना सिमायानो दं बबे गामिया हाबगोन बबे गामिया बाहेर थागोन सिमाया बबे जागोन बेनि जेबो गरन्थ गैया खिन्थु बिथाङा सुक्ति खालामबाय दिनै बिटिआर सुक्तिया जोंहा सिमा थख' दंखायो पावार एन्ड फांसन क्लियार दंखायो समस्ति बेसेबां जानांगौ बे गासिबो क्लियार दंखायो बबे एलेका बबेखिनि पावार बबेखिनि प्रभिजन्सआ जोंहा बिटिआरआव थानांगौ बे स्पष्ट क्लियार दंखायो बेनिखायनो बे इसेबां मोनसे स्टेट नङाबाबो मोनसे डिस्ट्रिक्ट काउन्सिलबाबो जों मोनसे स्टेटआव जिखिनि प्रभिजन्स दं थानांगौ बेखिनिखौ मोनजोबदों आरो बेनिखायनो बेबायदि सुक्तिखौ क्रिटिसाइज खालामनायनि मरेल राइट्स सानसुमा खुंगुर बैसोमुतिया गैया बेनिखायनो जों एक्सुवेलि बिथांखौ बुंनो थाङो बे मा बुंगोन मेयाद उखुलिनाय मोनसे टेब्लेट बेनिखायनो सानसुमा खुंगुरनि बाथ्राया जेबो ओंथि गैया आरो दिनै बिथाङा जुदि थारैनो जातिनि थाखाय मोजां मोनग्राबा थांनाय पार्लियामेन्ट इलेक्सनाव टिकेट मोनैनि थाखाय सोमावसारग्रा हान्जानिफ्राय गोजान जानांगौमोन थारमाने बिथाङा एमपि जायोबाल' जातिनि खोथा बुङो एमपि गैयाबानो जातिनि खोथा बुंनाय माबा गैया आरो बेनिखाय बेबायदि मा बुंगोन सुबिदा बादि पलिटिसियानफोरखौ जों कुनुदिन जाति हिसाबै बर' जाति हिसाबै प्रसय होनायनि कुनु कारन गैया दिनै बिथाङा आन्दलन खालामनाय बुंनाय बाथ्रा बुंदों खिन्थु थांनाय एनडिएफबिआ थांनाय 35 बोसोर लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादजों 2010निफ्राय जों थांनाय मासिम 2010निफ्राय 2020 हालागै 10 बोसोर जों आन्दलन खालामदों राजा लामा होबथादों बेयाव खिन्थु जोंनि जानानै फंसेबो बुङाखै आनखि जोंनि आन्दलनफोरखौ दिन बाहागो लायाखै मालाबा समाव बाहागो बै स्टेजाव खोथा बुंनाय लिंहरबाबो बिथांनो जों बिथांनि थांनाय फैनाय गारि भारा हरलायनो गोनां जायोमोन 18 बोसोर एमपि जानाय बर' जातिनि थाखाय बायना लाबोनो गोनां जायो 18 बोसोराव एमपि जानानै दिनै बिथाङा दुलाराय बिटिएडि ओनसोलाव आं बिटिएडि ओनसोलनि बाथ्राखौ बुंला क'क्राझार ओनसोलावनो नैबे एमपि बानायनाय जेबो अनुस्थान दासिमहालागै रावबो रायजोआ नुवाखै आरो बिथाङाबो प्रमान होनो हाया 18 बोसोर एमपि जाबाय गावनि पार्सनेल इन्टारेस्टनि थाखायल' जाबाय जातिनि थाखाय समाजनि थाखाय क'क्राझार ओनसोलनि थाखाय डेभेलपमेन्ट जेबो खामानि मावाखै आरो बेनिखायनो सानसुमा खुंगुर बैसोमुतिया एमपि जानाय समाव बानायना होनाय मोनसेबो अनुस्थान प्रतिष्ठान दिनै प्रमान गैया आरो बेबायदि एमपि जालायनानै खालि पावाराव थायोब्ला जातिनि खोथा समाजनि खोथा बुंग्रा पावारनिफ्राय गोजान जानाय लोगो लोगो बिथाङा सासे अर्डिनारि मानसि हिसाबै थांना थानानै दिनै बिटिआर सुक्तिखौ क्रिटिसाइज खालामनाय बिथाङा मरेल राइट्स गैया आरो जों बिथांनि बे माबाखौ आरो जाथारै कुनु दानि सिटुवेसन रिलेभेन्ट गैयै बेबायदि अबजेक्सन बेबायदि आपत्ति होनायखौ जों कन्डेम खालामो बिथाङा मोनसे चेलेन्ज होबावदों बिटिआर एकर्डनि सायाव डिबेट खालामनो थाखाय सेक्रेटारियेट हाउसनि क'क्राझाराव सेक्रेटारि हाउसनि कम्पाउन्डआवनो थानाय बे कम्पाउन्डआवनो गबिन्द बसुमतारी प्रमद बर' बा एबसुनि दैदेनगिरि बिथांमोना अपेन डिबेट खालामनो थाखाय बाहागो लानांगौ होनना बिथाङा मोनसे चेलेन्ज होदों बे बिथांमोननिफ्राय बिथांनि बे बाथ्रानि एगेन्स्ट आं बुङो हु इज सानसुमा जायजों जों बिटिआरनि सोमोन्दै डिबेट खालामनांगौ गोनांथि दं सोर सानसुमायालाय जोंनि गार्जेन
ना जोंनि एडभाइजार ना जोंनि लिडार बे सासे ससाइटिनिफ्राय रिजेक्टेड पार्सन आरो रिजेक्टेड पार्सननि खोथाखौ खोनासंनानै डिबेट खालामनायनि खुनु प्रयजन गैया जों बिटिआर सुक्तिखौ जों खालामदों बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जों गोबां प्रभिजन मोनदों जों जास्ट बेखौ इमप्लिमेन्ट खालामगोन सोरबा सानसुमाजों डिबेट खालामनांगौ होनना जों साना डिबेट खालामनांगौ गोनांथिबो गैया आरो सानसुमानि खोथाखौ खोनासंनायनि जोंहा जेबो जुक्तिबो गैया बेनिखायनो जों बिथांनि खोथाखौ खोनासङा बे लामाजों मा बुंगोन लामायाव थाबायलांनाय मैदेरा बै माबाखौ सैमा सोंनायखौ खुनु खेरखेराया दिनै सानसुमानि खोथाखौ खोनासंनायनि जोंहा टाइम गैया आरो सानसुमानि खोथाखौ खोनासंनायनि जोंहा प्रयजनबो गैया